दिनै दुलाराय जोंनि बिटिआर हालामाव थांनाय 17 बोसोराव हाग्रामानि दैदेननायाव जाय हाग्रामाया जोंनि गेजेराव थैनि बाना बोहैहोनानै जोंनि गासै हाखौ खोमानानै होबाय। एस पार दा 2011 इकनमिक सेन्सास 67% बर'फ्रा दिनै हा गैजायै जादों। आरो बेनि अनगाबो दिनै मोनसे बाथ्राया सैथो, कंग्रेस आरो एइउडिएफजों लोगो नांनानै बिपिएफआ जोंनि जा बिथा दखरसे दङ बे बिथाखौबो खोमानानै होनो नागिरदों। जायनि जाहोनाव बर' हारिया बा बर' माहारिया खैफोदनि मोगा-मोगि जानो फैगासिनो दङ। बेनिखायनो इउपिपिएल दोलोआ जोंनि हाग्रामा एइउडिएफनि आफादगिरि बदरुद्दिन आजमल आरो बिथा गैयै कंग्रेस हान्जानि बेरेखायै खौसे जानानै जोंनि हारिनि संरैखा, जोंनि हानि संरैखा, जोंनि बिथानि संरैखानि थाखाय जोंनि इउपिपिएल दोलो एजेपि बिजेपिनि जथाय हान्जानो भट होनानै देरहासार होनानै आसामखौ खुंनायनि मोनसे राहा लानायनि थाखाय साफ्रोमबो जोंनि बिटिआर बासि आरो बर' हारिखौ खौसे जानो खावलायहरनाय थाबाय।